हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सिगांनि आपडेट्स भिडिअ लाबोनायावहाय कमेन्टआव सोंहरदोंमोन जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 4खौहाय माब्ला आपल'ड खालामगोन होननानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय आरो सुबर्न बसुमतारी बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 4खौहाय कमेडि किं इउटुब चेनेलाव अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय नायाखै नोंथांमोना कमेडि किं इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिप्शन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन लोगोफोर। नोंथांमोना बेयावबो थांना नायनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनासो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 4खौ नायखांबाय, नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 4खौ नायखांबाय नोंथांमोना दायो पार्ट 5खौ नायनो थाखाय नेनानै दं जानांगौना लोगोफोर ओरैनोथ' कमेडि किं इउटुब चेनेला जोर आबुं बर' सावथुननि गासै पार्टफोरखौ साननै एबा सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामो। आसा खालामो कमेडि किं इउटुब चेनेला जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौबो थाबैनो एबा साननैसोनि गेजेरावनो आपल'ड खालामगोन। आरो जाय नोंथांमोना जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेना थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोर आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्सनखौ खालामदों सुबर्न बसुमतारी बिथाङानो। DOPखौ होदों नोजोर बर' बिथां। आरो जोर आबुं बर' सावथुनाव गाहाय फाव खालामदों सुबर्न बसुमतारी बिथां, बायग' मोसाहारि, फैलाव नार्जारि, सालबेसन नार्जारि आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अनिरुद्ध ब्रह्म, रिमिजिमि बसुमतारी, तारेन्द्रनाथ बसुमतारी बिथां, बिजित कुमार नार्जारि, जोंफ्रु नार्जारि, फोजाखां मोसाहारि, अरन ब्रह्म आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। आरो बे जोर आबुं बर' सावथुनखौ प्रडिउस खालामदों सुबर्न बसुमतारी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 4खौ नायाखै नोंथांमोना कमेडि किं इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना अलरेडि आपल'ड खालामखाबाय। आरो बे भिडिअनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिप्शन आरो कमेन्ट बक्सआवबो होना दोनगोन लोगोफोर। नोंथांमोना बेयावबो थांना नायनो हागोन। आरो जाय नोंथांमोना जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों।